खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों मोनसे बेरफुसार खौरां बे बेरफुसार खौराङानो जाहैबाय हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव थामहिनबा बिटिसिनि सीएम मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव फेसबुक पोस्ट होनानै माखासे मानि बिथांनि सायाव अजद दैखांनाय जागायजेनदों आरो बे समाव गिबियावनो मख'नांगोन जे अखिल गगৈ बिथाङा थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारी बिथांनि जानानै गोबां जोंनि बिटिसिआव फैनानै माखासे हाग्रामा महिलारी बिथांखौ गोबां बाख्नायनानै बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना गोसोआव दंखायो आरो बयबो नुदों। नाथाय बे समाव अखिल गगৈ बिथाङा मानाव गेदेर जोंनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारी बिथांखौ आसि थुनानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों। मा बुंदों बिथां अखिल गगৈ बिथाङा एसामिसाव फेसबुक पोस्टआव लिरदों। आं बे बिथांनि बे एसामिस लिरनायखौ नारा नाथाब्लाबो नोंथांमोननो फरायना होनि आरो बेखौ जोंनि बर' रावावबो नोंथांमोननो आं फोरमायना होगोन मा लिरदों। बे समाव बिथांनि जा एसामिस लिरनाय आं बेखौ फरायथिना होनि। बे फरायथिनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो आं नोंथांमोननिफ्राय निमाहा बिग्रोनाय थाबाय। बिथाङा लिरदों एसामिसाव लिरदों हाग्रामा महिलारी बीपीएफए भोट लले बीजेपी बिरोधितारे जिकी हल गई बीजेपीर सहयोगी आन विपदजनक कथाটো हल समग्र অসমবাসীক লুণ্ঠন কৰি তেওঁ ভয়ংকৰ সিন্ডিকেট আৰম্ভ কৰিছে। ধৰিম नंगौ धरिम हमगोन थारैनो बेबायदि हाग्रामा महिलारी बिथांखौ सिन्डिकेटनि सायाव अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों। बिटिसिनि सीएम मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव अखिल गगৈ बिथाङा आसि थुनानै फेसबुक पोस्टआव लिरदों धरिम हमगोन सिन्डिकेट आरम्भ खालामदों सारा आसामखौनो लुण्ठन करी तेव भयंकर सिन्डिकेट आरम्भ करिसे होननानै बे समाव बाथ्रा बुंदों अखिल गगৈ बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ। जेराव बे मोनसे समाव आथिखालनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो सिन्डिकेटखौ थाबैनो बन्द खालामनांगौ होननानै अजद दैखांदोंमोन। थिग बेबायदिनो अखिल गगৈ बिथाङाबो फेसबुक पोस्टनि गेजेरजों हाग्रामा महिलारी बिथांनि मुंखौ लानानै मानाव गेदेर बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांनि मुं लानानै फेसबुक पोस्टआव लिरदों। बिथाङा फोरमायदों बीपीएफ राजखान्थि दोलोआ बीजेपीनि बेरेखा जानानै बिसायख'थि गेलेबाय एबा भट लाबाय होनना बुंदों आरो देरहाखांनायनि उनाव जाबाय बीजेपीनि लोगो आरो गुबुन मोनसे खैफोदानो जाहैबाय जे गुबुन मोनसे बयनिख्रुइबो खैफोदानो जाहैबाय एबा खैफोद बाथ्रायानो जाहैबाय सारा आसामनि सुबुंफोरखौ थगाय थसि खालामनानै गिख्रंथावै सिन्डिकेट जागायजेनदों होननानै बे समाव बिथाङा फेसबुक पोस्टआव लिरदों आरो हमगोन होननानैबो बे समाव बुंदों। हाग्रामा महिलारीनि बेबायदि अजद दैखांनायनि गेजेरजों हमनायनिबो बाथ्रा बुंदों अखिल गगৈ बिथाङा। थारैनो नंगौ बे समाव बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङाबो सिन्डिकेटनि बाथ्रा लानानै गोबां बाथ्रा बुंबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो सिन्डिकेटनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंदों। थिग बेबायदिनो अखिल गगৈ बिथाङाबो फेसबुक पोस्टनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोनबावदों। बिदिब्ला दानिया फैदो अखिल गगৈ बिथाङा फेसबुक पोस्टनि गेजेरजों माबोरैहाय हाग्रामा महिलारी बिथांनि मुं लानानै सिन्डिकेटनि बाथ्रा बुंदों। जों बिथांनि बे फेसबुक पोस्टखौ भिजुएलनि गेजेरजों नोंथांमोननो रोखा फिन आरोबाव लाना फैबावनि।